खुलुमबाय दिनै 8 जानुवारि 2023 नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनहा दासिमबो एसबी बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होनो हागोन खौरांखौ जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो बाक्सानि सालबारियाव नाव गोदोनानै सासे बर' लाइमोना गोमानानै दङ गासै 7 लाइमोनफोरा मानासनि बेखि दैमानि जिं जिं बैग्रि जानो थाखाय आरो बेरायनो थाखाय नावजों थांदोंमोन फोरमायथिनाय बायदिब्ला गंनै नाव बारनानै थांदोंमोन बिथांमोनहा बेयावनो फैफिननाय समाव गंसे नाव बारखांनायनि उनाव गुबुन मोनसे नावजों फैफिनबाय थानाय समावनो नावा गोदोदों बेयावनो मैनामाटानि हिलासिगुरि गामिनि सतीश चन्द्र खेरखाटारिनि 22 बोसोर बैसोनि फिसाज्ला सिजौ खेरखाटारिया गोदोदों बिथाङा सालबारि कलेजाव 5th सेमिस्टाराव फरायोमोन नाव गोदोनानै सिजौ खेरखाटारि बिथाङा गोमानायनि उनावनो एनडीआरएफनि हान्जाया बिथांखौ नागिरदोंमोन अब्लाबो दासिमबो मोननो हानायनि रिपर्ट मोननाय जायाखै फोरमायथिनाय बायदिब्ला 11:30 रिंगासो समाव बिथांमोनहा बैग्रि जानो थाखाय नावजों बेरायहैदोंमोन नाथाय फैफिननाय समावनो बे जाब्रबथाया जादों केएलअनि गाहाय जीवन सिंहजों लोगोसे केएलअनि माखासे सोद्रोमाफोरा हाग्रानिफ्राय ओंखारबोनायनि भिडिअखौ नुनो मोननाय जादों थारैनो केएलअनि गाहाया गोजोन सावरायनो थाखाय हाग्रानिफ्राय ओंखारबोबाय आरो दा भारत म्यानमार सिमानि साखाथियाव थानाय नागालेन्डनि मन जिल्लानि लांगुवाराव थानाय आसाम राइफल्सनि केम्पआव दं होननानै मिथिनो मोननाय जादों केएलअ आरो भारत सरकारनि गेजेराव गोजोन सावरायलायनायनि गेजेरनि सुबुं दिलीप नारायणजों लोगोसे केएलअनि गाहाय जीवन सिंह आरो केएलअनि माखासे सोद्रोमाफोरा हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय समाव भिडिअनि गेजेरजों खमथाफोरनि रायजो राजाफोरखौ खावलायहरदों जाहाथे मदद होयो आरो बोर सारस्रिहरो केएलअ हाथियार लाग्रा आफादा सोरखारजों गोजोन गोरोबथा खालामोबा बेखौ बयबो बरायो नाथाय केएलअनि दाबि आलादा रायजो खमथाफोर रायजोआ दाफुंजामारगोन नामा खमथाफोर रायजोआ दाफुंजायोबा बिटिआरनि क'क्राझार आरो चिरां जिल्लाजों लोगोसे आसामनि माखासे जिल्लाफ्रा थांगोन नामा बिटिआरनि क'क्राझार आरो चिरां जिल्लाखौ लाफानानै आलादा रायजो खमथाफोर रायजो दायोबा बेनि सायाव नोंथांमोनहा मा बुंगोन गाव गावनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायथिहरनो हागोन लाइफ इन्सुरेन्स कर्परेशन अफ इन्डिया LICआ एसिस्टेन्ट एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार पस्टनि थाखाय एडभार्टाइज फोसावदों जायफ्रा गोसो गुदुं बे पस्टनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन पस्टआ गासै 300 बैसोआ 1 जानुवारि 2023 आव 21 बोसोरनिफ्राय 30 बोसोर बैसोनि जानो नांगोन आरो SC/ST फोरनि थाखाय 5 बोसोर रेहाय होनाय जागोन एडुकेशन क्वालिफिकेशनआ बेचेलर डिग्री पास जानाय जानो नांगोन माखासे डिटेल्सफोरखौ नोंथांमोनहा अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नायहैनो हागोन आरो जायफोरा गोसो गुदुं बिथांमोनहा 31 जानुवारि 2023 सिमनि गेजेराव अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय वेबसाइटआ licindia.in बे वेबसाइटआव थांनानै केरियार्सआव क्लिक खालामनानै रिक्रुटमेन्ट अफ AAO जेनेरेलिस्ट 2023 खौ बेखेवनानै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन BTCनि साख्रिनि थाखाय नेनानै थानाय लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दिनै नङाब्ला गाबोननि गेजेरावनो BTCनि 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रिनि थाखाय फोसावथाय होगोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा मागो फोरबोनि सानसे सिगां नङाबा मागोनि साननै उनावनो BTCनि साख्रिनि थाखाय फोसावथाय होगोन होननानै साननैसो सिगां खोथा होदोंमोन प्रमद बर'आ दा दिनै नङाबा गाबोननि गेजेरावनो 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रिनि थाखाय फोसावथाय होगोन होननानै प्रमद बर'आ फोरमायथिदों बेनि अनगायैबो 1999 मायथाइनि माखासे फोरोंगिरिफोरनोबो एपइन्टमेन्ट होनाय जागोन आरो टेटआव उथ्रिसारनाय बिजाथिफोरनोबो साख्रि होनाय जागोन बेनि अनगायैबो 6th शेड्युल काउन्सिलाव स्पेसियेल टेट आनजाद खुंनो थाखाय खामानि जागासिनो दं होननानैबो फोरमायथियो बिथाङा आरो जेब्ला टेटआव उथ्रिसारगोन अब्ला बिथांमोनहाबो साख्रि मोननो हागोन होननानै बुंथियो लोगोसे प्रमद बर' बिथाङा बुंथिबावोदि साख्रिया जोबोद खम बेनिखायनो जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरा थांनानै थानायनि राहाखौ जाहाथे दानानै लायो बेनि थाखाय दाउ अमा फिनाय बोरमा फिनाय बायदि हाबाफारियाव बांसिन खाबु होनाय जादों होननानै फोरमायथियो आरो बेफोराव जोंनि लाइमोनफोरा जाहाथे गोसो होयो बेनि थाखायबो प्रमद बर'आ बुंथियो लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि रांखान्थिया बांसिनै आबादनि सायावनो सोनारो बेनिखायनो मोजां आबाद मावनानै फाननो हायोबा गोबां रां आरजिनो हायो होननानै फोरमायथियो बेराफारसेथिं BTC सोरखारनिफ्रायबो अमानि मिशनखौ जागायखाबाय थाबैनो बोरमानि मिशनखौबो जागायगोन आरो 3 दाननि गेजेरावनो 10,000 आइजोफोरखौ हेन्डलुमनि ट्रेनिं होनाय जागोन होननानैबो खोथा होयो प्रमद बर'आ
मख'नो गोनांदि गसाइगाव महकुमानि जारागुरियाव सोरखारि नङै गबिन्द बसुमतारी कलेजनि बिल्डिं लुनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवदोंमोन प्रमद बर'आ। बेनिफ्राय बिथाङा साख्रि बाख्रिजों लोगोसे सोलोंथाइनि सायावबो गोबां खोथा बुंथिदों। जारागुरियाव गबिन्द बसुमतारी कलेज लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवनायजों लोगोसे जारागुरियावनो आसाम सोरखारनिफ्राय फैनाय स्टेडियामनिबो अन्थाइ खाम्फा बेखेवनायनि हाबाफारि लादों। आरो बलांगुरियावबो ITI बेखेवनायनि हाबाफारि लादों। बलांगुरिनि ITIआव देग्लायनिफ्रायनो क्लास होनाया जागायगोन आरो ITIआव उथ्रिसार जानो हायोब्ला गुबुन गुबुन कम्पानिफोराव आरो गुबुन गुबुन हादोराव थांनानै खामानि मावहैनो हागोन होननानै बुंथियो प्रमद बर'आ। बिटिआर ओनसोलाव गासै गं 11 ITI बानायनो सानदों होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ। COVID-19 समाव सोरखारि नङै फरायसालिफोरा फरायसाफोरनिफ्राय जेसेबां फिस लादोंमोन बेनि 5% हरफिननो थाखाय नङाबा नेक्स्ट सेसनाव खम लानानै एडजास्ट खालामनो थाखाय बिजिरसालिया बिथोन होदों। COVID-19 समाव अनलाइननि गेजेरजोंल' फरायसाफोरखौ फोरोंथाय होनाय समाव 2020 आरो 2021 मायथाइयाव फरायसाफोरनिफ्राय गासैबो फिसखौ लाजोबनायखौ लानानै उत्तर प्रदेशनि सोरखारि नङै फरायसालिनि फरायसाफोरनि बिमा-बिफाफोरा बिजिरसालियाव PIL फाइल खालामदोंमोन। बेनि उनावनो एलाहाबाद बिजिरसालिया बिजिरनायखौ होदों। जायनाखि COVID-19 समाव अनलाइन फोरोंथाय होनायनि अनगायै गुबुन गुबुन सिबिथायफोर जेरै मोब्लिब बाहायनाय, दै बाहायनाय बायदि बायदिफोरा जायाखैमोन। बेनि थाखायनो बेफोरनि थाखाय फिस लायालासे 5% फरायसाफोरनो हरफिननो थाखाय बिथोन होदों एलाहाबाद कर्टआ। जायफोर फरायसाफोरा फरायसालिनिफ्राय उथ्रिसारलांबाय बैफोर फरायसाफोरनो फिसनि 5% रांखौ हरफिननांगौ आरो गुबुन फरायसाफोरनिखौ नेक्स्ट सेसनाव गोरोबहोनानै रांखौ लानो थाखाय बिजिरसालिया फोसावबाय आरो 2 दाननि गेजेरावनो बिजिरसालिनि बे बिथोनखौ फालिनो थाखायबो बिथोन होबाय एलाहाबाद कर्टआ। मख'नो गोनांदि चिफ जास्टिस राजेश बिन्डेल आरो जास्टिस जे मुनिन बिथांमोननि बिजिरनायावनो कर्टआ बे रायखौ फोसावदों। गसाइगावआव UPPL दोलोनि जयनिं हाबाफारि लादों। गसाइगाव जिल्ला UPPL मावख'आव 28 नं गसाइगाव समष्टिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय गासै 300सो सुबुंफोरा UPPL दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों UPPL दोलोनिफ्राय। UPPL दोलोनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला बे हाबनाय हाबाफारियाव कंग्रेस, BPF आरो ARDF दोलोनिफ्राय आरो माखासेया बिटिआरनि बायजोनिफ्राय हाबफैदों होननानै फोरमायथिदों। गसाइगाव बियाबनि अनगायैबो बड'लेण्ड ओनसोलाव गुबुन गुबुन बियाबफोरावबो UPPL दोलोनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानैनो हाबफैदों आरो फैगौ MP बिसायख'थिनि सिगां दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय UPPL दोलोआबो खामानि मावगासिनो दं होननानै UPPL दोलोनिफ्राय फोरमायथिदों। गुवाहाटी ओनसोलाव फ्राय सानफ्रोमबो सिखाव दाखाथिनि उदखार जानायनि थाखाय गुवाहाटीनि थागिबिफोरा गोबां हाराहास्ति जानो गोनां जादों। बेखौ होबथानो थाखाय गुवाहाटी पुलिसा गोख्रोङै संदाननाय हाबाखौ मावगासिनो दङ। गुवाहाटीयाव गीतानगर पुलिसा गोख्रों संदाननानै सिखावफोरनि मोनसे गेंखौ हमनो हादों। गेंनि 5 सिखावफोरखौ हमदों। मोनसे स्रोद खौरांनि सायाव बिथा खालामनानै गीतानगर पुलिसा बामुनि मैदाम ओनसोलाव सिग्रोमदोंमोन। बेयावनो गेंनि मास्टारमाइन्ड मुनिन्द्र दास आरो सिराजुल हक, दाहिरुद्दिन रुपसन आरो जागु मण्डल। गीतानगर पुलिसा हमजानाय सिखावफोरनिफ्राय गोबां खावनाय वाटार पाम्प, बेटारिस आरो गोबां बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौबो हमनो हादों। जम्मु एन्ड काश्मीराव लास्कार-इ-ताइबानि 2 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। एडिशनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस काश्मीर विजय कुमारा फोरमायथिनाय बायदिब्ला जम्मु एन्ड काश्मीरनि बुदगाम जिल्लायाव उदखारिफोर थानायनि खौरां मोननानै आर्मि आरो पुलिस जथायै गोख्रों अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो बुदगाम जिल्लानि कर्ट कमप्लेक्सनि साखाथियाव गंसे गारिखौ लाखिनो थिननायाव गारिया लाखियाखैमोन आरो उदखारिफोरा उल्थायै रैखाथि हान्जानि सायाव गुलि गावदोंमोन। बेयावनो रैखाथि हान्जायाबो उदखारिफोरनि सायाव गुलि गावहरदों, जायजों लास्कार-इ-ताइबा उदखारि हान्जानि 2 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। मुङा फारियै आरबाज मिर आरो शाहिद शेख होननानै फोरमायथिदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला गावथारजानाय 2बो उदखारिफोरा पुलवामा जिल्लानिमोन। माखासे सान सिगांसो रैखाथि हान्जानि अपारेशन खालामनायनिफ्राय दुथांफोरा खारग'नो हादोंमोन। दा बिसोरखौनो गावथारनो हाबाय होननानै फोरमायथिदों एडिशनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस काश्मीर विजय कुमारा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।